ओंखारलां आंनि न'निफ्राय सानफ्रामबो जौ लोंनानै दावराव खालामग्रा हिनजाव लाबोग्रा लेखा फरायनोसो थाफैयो ना हिनजाव लाबोनोसो थाफैयो हिनजाव लानो गोसो जाबायब्ला न'फ्राव लांनानै लाहैथां आंनि बे न'आव नङा नोंसोर बायदि सेंग्रानो रुम भारा होयैयानो मोजां ओंखारलां बे सिख्लाया आंनि काजिन बिनानावसोमोन आंनि आमाइनि फिसाजोसोमोन नों बुंबानो आं फोथायगोन नामा बेफोरबायदि गोबां खोनाबाय आं आनैनि फिसाजो आयंनि फिसाजो बिनानावानो जाजोबोना नोंसोरना सोरखौ जाम्बा बानायनो फैदों ओंखारलां फरायनो थाफैग्राया जौ लोंनोसो थाफैदों आरो बे बेग मोनसेखौलाय मानो लाङाखै बे आंनि नङा अमा राजानिसो लांफा लां आं नोंजों रुमनिफ्राय होखारजाबाय आरो नोंनि खोथाबो मानिबावनांगौ नामा आयाव माबायदि जाति सेंग्रा बेलाय बेफोरबायदि सेंग्रायासो आंनि न'आव मानो मोनफैबाय थायो आरो सासेया फैनो दंबावोसो र' बिमाखौ कल खालामना खोन्थाहरनि आं हेलौ अमा राजानि गार्जेन ना आं रुम मालिक बुंदों नों सालाखौ रुमनिफ्राय होखारबाय आं मानो होखारखो नोंथाङा नों सालाया हराव जौ लोंनानै दावराव खालामदोंमोन माल माथाखौ लांफै दोनबाय थानो हाया आं जागोन दे नोंथां बिदिसो बियो फरायनो थिनहरनाया जौ लोंहरनोसो थिनहरनाय जादों बेखौ फैथोंल' बियो दिनै ओइ बिमा नारजि बुदां थाफैथ'नो फैथ'बाय आं आच्छा दे बारा गोबाव थानो मोननाय नङालै रुममेट फैबानो थांफिननांगोन गाज्रि मोननाङा दे जागोन दे आं सप्तासेल' थागोन सप्तासेनि गेजेरावनो रुम गोदान नागिरगोन आं आच्छा दे ओमफ्राय जौ लोंला लोंलि खालामनाङालै जोंनि रुमाबो बिराद स्ट्रिक्टार मालिकआ नायफैबाय थायो अमा राजानि थाखायसो जादोंब्रा साला सुवादा आंनि गार्लफ्रेन्डजों रायलायबाय थानानै आंनि गार्लफ्रेन्डखौसो सेख'ना लाबोबायब्रा बिनि सायाव उथुमै नायबावलायोसो मालाय आंनो नुफेराखै गोदाव सोराव आच्छा दे बिदिब्ला क्लास मोनसे दं आं बेखौ लाना फैनि नों थाथ'बानो जाबाय जागोन दे ला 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 लु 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 ला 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 आइला बेथ' आंनि थफ्ला थफ्लिसो माथो मा खालामफैदों बेवहायलाय आंनि थफ्लाफोरालाय आथिं दङना नोंनि थफ्लानाव बेनिखायनो थाबायना फैबाय थफ्ला थफ्लिया लां आरो ओंखारलां मानो आंथ' माथो न' भाराखौ होबायमोनलाय न' भारा होसेयावबो मानो होखारखो आंखौलाय मानो होखारा हराव जौ लोंनानै दावराव खालामगोन हिनजाव लाबोगोन बिदिखौ आं मोजां मोना आइला माला हिनजाव लाबोखो आंलाय मा हिनजाव लाबोआखै दाखालि हिनजाव लाबोनाय सोरनिमोन बेथ' बमब्रमायासो लाबोदोंमोन ना बमब्रमा लाबोनाय नों लाबोनाय एखेसो माब्रै बमब्र लाबोनाय आं लाबोनाय एखे जानांगौ जाखोब्रा बमब्रनि गार्लफ्रेन्डआ बमब्रनि गार्लफ्रेन्ड आंनि गार्लफ्रेन्ड जागोन ना आं आंनि गार्लफ्रेन्डखौ लोगोफोरनो जासिया ना उल्थाबावसो नों ओंखारलां आं जेबो मिथिया बा फैसा मोनखांगनायखाय दादागिरि जादों नामालाय मा दादागिरि नोंसोरनि बेफोरबायदि उत्पादा सोलियो नामा जायगानि मानसिफोरखौ लिंनानै दामजा होबासो मोजां मोनगौमोन नामा बांद्राय बुंबाय नामालै फैसा होखाबायमोन आं हरफिन फैसाया मानि फैसा नांफिनगौ मोना मासान जोबखानोसैमोन सानथामल'सैमोन मानि फैसा नांगौ नोंनोलाय बे सानथामनि फैसाखौबो नांफिनगौ आंनो होखारबाय जेब्ला फैसाखौबो हरफिन आंनो आं मिथिया बांद्राय उल्थासो बुंबावदों ना नों अमा राजा आं पुलिस लिंहराखै मोजांसो मोननांगौमोन नों आच्छा आंखौल' होखारबाय आरोना बमब्रमाखौलाय बमब्रमाया मालाबानो थांबाय आइला बमब्रमाया थांबायानो मालाबानो ओंखारलां माबार जागोन दे जागोन नों बायदि रुम मालिक मेरला मोनगोन आं होमबालाय माखौथो लामा नायबाय थाखो थां नागिरै थां नोंसोर बायदि लांसुनिया सेंग्राखौ रावबो दोना जोंखौसो बिदि बुंदों नोंसोरबो सेंग्रा जानायमोनबा बिराद दुस्थ जागौमोनब्रा सिख्ला गोरलै नुबा आइफन जासिनानै फटायग्रा बोरायफोरासो जोंखौ दायहोनो फैदों सेंग्राफोरखौ नोंसोर बायदि बोरायफोरानो सिख्ला गोरलैफोरखौ बरायो मिथिबाय बोलेर' गारि गंसे लासिगोन सिख्ला गोरलै नायनानै आइफन जासिसिगोन दाइन मारि होसिगोन ओमफ्राय जों सेंग्राफोरखौसो दाय हमबावगोन आया नों उल्थासो बावना ओंखारलां दानो नङाबा पुलिस लिंहरगोन आं थांगोन बुंनायखाय लाजिदों नों बायदि मेरला माहाजोन मोनगोनब्रा आं नोंल' न' भारा होनानै जायाखै सिख्ला गोरलै नागिरग्रा गावसोरनि दिनाव सेंग्रा सिख्ला गेलेलायनो मोनासै नालाय दा मेगन सादों जम राजानि आलासिया दानि सेंग्रा गथ'फोरखौ जेबो होनजालाथ' आच्छा बोरै मिथिखो बेलाय आं सिख्ला गोसो थोयो होननानै जानाय नङा बुरिया खोनाबा दाय जागोन फिसाला फिसाजोफोरा मिथिबा बदनाम जागोन आंहा दिनैनो ब्रेकआप खालामनांसिगोन आं सिख्लाखौ ओइ जारौ साननैसो फन हरथ'नाङा दे आं फन हरबासो रिसिभ खालाम दालाय मा जाबावनांगौ जाखोब्रा आंलाय सोरनाव थाहैथ'नांगौ जाखो साला बे बमब्र सुवादनि थाखायनो रुम मालिकजों होखार जाबाय दा बहा रुम मोनबावगोन जाखो आंलाय आखायावबो फैसा गैयाना दा गोदान रुम भारा नागिरनानै थानोबो नारजि बुदांनाव फन खालामहरनि र' क्लासावसो दङ नामाब्रा मानसियालाय आच्छा क्लासावनो दङ बियो बिनि रुमावनो साननैसो थाहैथ'नोसै र' रुम गोदान मोनजासे बे बमब्र सुवादा मायाव थाहैयो थाहैथों साला सुवादा गावनि गार्लफ्रेन्डखौ आंखौसो गोसो थोदों सानबावो मैलाला उथुमै गोनां लानाय गार्लफ्रेन्डखौ गोसो थोनानै बिराद बाहादुरि मोनना लादों बे बमब्रमाया साला बाम्बुलानि जादा
रेशन कार्डनि फ्रियाव माइरं मोननाय जायो होननानै सिख्लाफोरजोंबो बासिजानाय जाबायना गावसोरलाय रेशन कार्डनि माइरं जायोना जायाब्रा आंखौसो रेशन कार्डनि माइरं जायो होननानै बासिनानै थांबाय आरो आंनि लोगोजोंनो लाइन मारिबावबाय गोसो थोलायबावबाय उथुमायनि पिक्चारबो होलायलायबाय मा जातनि सिख्लाब्रा बेलाय नेक्स्ट टाइम मालाबाबो सिख्ला गोसो थोबा रेशन कार्डनि माइरं जायो होननानै भुलावबो खोन्थाथारलालां सोर जालायखो बेबा हाफै डाइरेक्ट हाफैखा मा मोनफैदों नोंलाय बेवहायलाय नोंसो मा मोनफैदों आंनि उन उन मानो फैदों नोंलाय आं नोंनि उनाव फैयाखै आं नोंनि सिगां सिगांसो फैदों मानो आंनि सिगां सिगां फैनांगौ नों आंनि उन उन मानो फैनांगौ नोंलाय आंनि सिगां सिगां मानो जानांगौ नोंसो आंनि उनाव मानो थानांगौ नोंनि थाखायनो रुम मालिकजों होखारजाबाय नोंनि थाखायसो होखारजादोंलै नोंसो दावराव खालामदों आच्छा आंसो दावराव खालामदों नामा हिनजाव लाबोग्रा सोरमोन रुमाव आय महाराजा आंल' हिनजाव लाबोआखैब्रा रुमाव नोंबोथ' लाबोखांबायना नोंसो खेबनै खेबथाम गाहाम हिनजाव लाबोदों आंथ' खेबसेल'सो लाबोदोंमोन नों आंखौ नकल खालामनायखौ मानो गारला आं हिनजाव लाबोबानो नोंबो लाबोगोन नामा नों हिनजाव लाबोनाय लोगो लोगो मालिका होखारबायना नोंनि थाखायनो आङो थालिर थुफ्ला लानानै रिफुजि मानसिफोर बायदि बिथिंनिफ्राय बिथिं खारथिंनांदों आच्छा आंनिल' दाय नामा आं हिनजाव लाबोदोंब्लाबो आं हिनजावखौ जेबो खालामनो मोनाखै खुदुमनोबो मोनाखै नोंसो आंनि गार्लफ्रेन्डजों रायलायखुमाबाय थायोमोन बेनिखायनोसो नों जानजिनि फटक बिलाइदों मा जानजिनि उथुमायनिसो दा औ बे उथुमायनि फटकखौनो मानो बिनांगौ नों आंनो दिनैसिम गोदनानि फटकखौनो बियाखै गन्थंनि फटकखौनो बियाखै खोमानि फटकखौनो बियाखै नोंलाय मानो उथुमायनि फटकखौ बिनांगौ आं सिख्लाफोरखौ साफा नंगौना नङा होननानै नायनो थाखायसो बियो मानो होनोबा फिल्टार लगायनाय थायोना मोखाङाव आच्छा उदैयाव फिल्टार लगाया नामा दाद उथुमाय आच्छा बे उथुमायाव फिल्टार लगाया नामा आं बेखौ मिथिया फिल्टार लगायना हरदोंना हराखै उथुमायखौ नाथाय बिनि उथुमाया बिराद लेथ्राथार बिराद गोसोम ग्लो ग्लो नानेखानिख्रुइबो लेथ्रासिन नंगौ नामा मा नङाबालाय फोथाया नामा नायनो नामा हरलाय नायनि हरनि आं नायबानो जाबाय उथुमायसो जाखो ना दै राननाय दैखरसो जाखो बेलाय मासे लेथ्रा उथुमाय बेखौनो नों बायदि मानसिया आंखौ रागा जोंगासिनो आंखौ नों भगबान हिसाबै खुलुमबावनांगौसो मानि थाखाय उथुमायनि फट' खोन्थानायनि थाखाय माथो उथुमायानो एसेबां लेथ्राबा खोमा गुदुं गन्थं गुदुं मा एसे लेथ्रा जागोन साननानै नायदोंना नों उथुमाया लेथ्राबानो नों आंनि गार्लफ्रेन्डखौ सेख'गोन नामा आंनि गार्लफ्रेन्डखौ लाइन मारिगोन नामा नों ओइ बम्ब्र आं नोंनि गार्लफ्रेन्डखौ नोंजों रायलायनाय समाव रायलायाखैलै नोंजों ब्रेकआप जानायनि उनावसो रायलायदों आं माबोरै फोथायगोन नोंहासो फोथायोना फोथाया नों बायदिनि मानसिनि खोथाखौ फोथायनोबा जिबौ दन्दाखौनो फोथायगोन आं आच्छा जिबौ दन्दाखौ फोथायनो ना आं लाबोफाखादों जिबौखौ नायनो नामा देलाय नायनि नोंनि खोथायाव बेसेबां सैथो बाथ्रा हाबनानै दं नायनि दे आच्छा बोला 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 हुलुलुलु बापरे लाबोमारदोंसो नामाब्रा नायदो बापरे ओइ महाराजा मा खालामदोंलै नों होखार आं गिबायलै माथो नोंलाय जिबौखौ फोथायगोन आंखौ फोथायाबालाय बिदि होननानै नोंखौ आसलि जिबौ लाबोनो होदों नामाब्रा थां नोंसोरनि जिबौ रायजोआव थां आय महाराजा माबायदि मानसिब्रा नोंलाय जिबौखौनो बिदि लाबोयो नामा आसलथे आंबो बिराद गिगासिनो नख्लि जिबौसो सानदोंमोन आं आसलि जिबौखौनो हमनानै लाबोदों होनबा आं फेसबुकआवबो बिनि फट'खौ लाब्रेक हरबाय थायो सोर सेंग्रानि खोथाखौ बुंदों नोंलाय बै सेंग्राखौनो बुंदों आङो सिकेरि क्लास जोब्बाय नामा औ जोब्बाय दालाय मा गारि नेदों नामा औ गारि नेदों जोंना लामाया मोनसेयानोखा फै आंजों थांफानो हागोन दावसो देलाय आंलाय माथो बुंबावनो दे बिदिब्ला नों थाथ'दो आं थांनोसै गाबोन लोगो मोनगोन नार्जि थोदो बिदिब्ला सिकिरिखौसो सिनायलायो आं फेसबुकआव गावनि फ्रेन्ड लिस्टआवनो दङ आंखौबा नुसनलाया आंखौबा रायदावलायाखै बदतमिसा माहाय दावसो देलाय लोगोजों गारनानै थांजाबाय नामा ओहाय बाला गारनानै थांबाय आंखौ बेबो आं मोजां मोनफ्रामनाय हौवाखौसो मा बयफ्रेन्ड सेख' जाबाय नामा नोंलाय ओहाय बाल आंनि क्रासजों ए नोंनि क्रासआलाय सोरहाय नार्जियालाय नार्जिखौ आं मोजां मोनो बे नार्जिया आच्छा बेलाय बोरै सिनायो सिकिरिखौलाय मिन्थिया मालाय बाइकआव थांबाय सानैजों ओमफ्राय नोंहा गारनानै गालांजाबाय
दङहाय बालि खोब सानैजों लोगो जासोग्राया दालाय बोरै मोनदोंहाय आंखौ इगनर खालामलायग्राया दालाय माथो गारनानै थांजादों हामथारदों आयौ बाला हाफाङा बिदिसो बुंलांथारबाय आंखौ थमिसा आंखौ न'सिम दोनफैनायनि थाखाय थेंक इउ जेबो नङा दे गाबोन लोगो मोनफिनगोन अके बाय बाय आंनि गार्लफ्रेन्ड सेखग्रा नोंनि उथुमै मैला गार्लफ्रेन्डखौ आंनोबो नाङा नोंनो होफिनबाय आं भिगाव लादो नोंनि गार्लफ्रेन्डखौ बिदिसो होनदों नों लोगो जानानै सिं सिं इन्जुर खुरनाय बायदि आंनि बिखुंखौ एरबाय थादोंमोन नों नोंसो बिदि मारना आंखौ हाया सानदोंना आंनि खुगायाव जोदों नोंबो आंखौ खुदै गारलादोंना नार्जिया बहा थांदों नार्जिया कलेजाव थांदों होमबालाय खोन्थाया मानो आं हारसा रोङाना কি বকি আছো নার্জি কত আৰু তহঁতে ইয়াত কি উৎপাত কৰি আছে সুৰ নেকি নহয় লৈ আমি সুৰ নহয় এনেহলে কোন তহঁত নার্জি লগো আমি নার্জি লগো কি নার্জি লগো নার্জিৰ ফ্ৰেণ্ড আমি নার্জি ফ্ৰেণ্ড নার্জি কত কলেজ যাইছে আৰু কলেজত নার্জি নাই আৰু তহঁতে হাল্লা কৰি আছে জলদি ইয়াৰ পৰা ওলা কৈছো নহয় আমি লগো হয় লগো নে কিয়া জগা মই একো বুজি নাপাওঁ তহঁতে মোৰ ঘৰৰ পৰা মুঠতে ওলাই যাও নহলে দিগদাৰ আছে जों नार्जिनि लोगो होननानै बुंब्रा बुंगासिनो दङ माथो माने नार्जि আমাক মাতি পেলাই থাকিব দিছে আমি থাকিছে নার্জি কলেজ যাইছে না মই একো নাজানো ইয়াৰ পৰা ওলাই যা এতিয়াই নে লাইনৰ বিল বেছি আহি আছে এইকেইদিন এফালে পানীও কম আৰু তহঁতে ইয়াত থাকিব আহিছে ওলাই যা এতিয়াই মা হোখাৰদों নামাब्रा অন্যায় বাयदि खोनादों नामा नों होखारदों जोंखौ আমি নার্জি ফ্রেন্ড আমি ভাল খুৰী কি হৈছে নার্জি তুমি আহিলা চোৱাচোন সিহঁতে হাল্লা কৰি আছে মাৰপিট কৰি আছে মোৰ ঘৰ এইবোৰ নচলিব মুঠতে সিহঁত দুটাক আজিয়ে পঠাই দে মোৰ লগৰীয়া হয় খুৰী সেইজন মোৰ লগতে থাকিব কেইদিনমান নাই নোৱাৰে মোৰ ইয়াত কোনোবা বাহিৰৰ মানুহ থাকিব নোৱাৰিব ঘৰৰ পৰিয়াল হলে বেলেগ কথা ইমাৰ্জেন্সি হলে বেলেগ কথা কিন্তু সিহঁতে নচলিব এনে পানী বিল বহুত আহি আছে আনিও কমকে খৰচ নকৰ তহঁতে নহব এতিয়াই ওলাই যাব দে সিহঁতক নহলে তোমাকো থাকিব নিদিম আন্টি মই আজি ফাৰ্ষ্ট টাইম লৈ আনিছো নাই নোৱাৰে কি নোৱাৰে আমি নাৰ্জি লগো হয় নাৰ্জি ফ্ৰেণ্ড আমি দোকান নহয় আমি ভাল ফ্ৰেণ্ড নাৰ্জি ফ্ৰেণ্ড তাতে কি হল মোৰ ঘৰত আহি মোৰ লগতে তৰ্কাতৰ্কি নাৰ্জি ওলাই যা মোৰ ৰুমৰ পৰা মোৰ ঘৰৰ পৰা এতিয়াই আন্টি প্লিজ অলপ নাই মই একো নুবুজো মুঠতে এতিয়া ইয়াৰ পৰা ওলাই যা কৈছো নহয় ওলাই যা নহলে মই পুলিচ মাতিম नोंसोर माबायदि मानसिलै नोंसोरनि थाखायनो आंहाबो रुमनिफ्राय होखारजाबाय मा नोंखौबो होखारबाय नामा मानोथ' होमबालाय बेलाय बुजिया खोथा बुंबाय थायो आं हले बारा बुजियाखैलै रागाखौल' नुदों आं नोंसोर सानैया जेराव आगान होयो बेवहायनो मानो गासिबो गरबर जायोलै दा मा खालामबावनांगौ जाखोब्रा गोदाव सोराव खामानि मावबाय थायो बेफोरबायदि रुमा मेरला मोनखायो हारसा मानसिलाय एसे खें जादों खोमा माथो बर' मानसिजोंबो होसो जानानै हरखो नोंसोरलाय रुम मालिकफोरा बेफोरबायदिनो खें जाखायो मोजां मालिक मोनफ्लांबासो मोनफ्लांबाय गासिबो मालिकानो मोजां जाजोबो बे नङा नोंसोरनि थाखायनो सेस बरबाद आंहा एसाइनमेन्ट लिरथारनांगौमोन माथो खालामबावनांगौब्रा ज' थानोसैब्रा एबार ज' थायालां नोंसोरजों ज' थाबाबो बिदिनो खालामगोन खोमा एबार हस्टेलावनो थानोसै खोमालै आं नोंसोर मा खालामो खालामबाय थादोलै आं न'आव थांनोसै